बेबादि जों बेंजानाय हादोराव मा जों बयबो मिन्थियो जे रायजोआनो लायनो राजा अब्ला जों दिनै राजा नामा राजा जों साननैसोनि थाखाय जानो हायो आइफोर आफाफोर माब्लानिफ्राय जेब्ला बिसायख'थिनि अक्ट' फोसावो बै साननिफ्राय बै भट थुजासिम सानहालागै जों राजा जायो जोंनि लिडारफ्रा फैनानै दैदेनगिरिफ्रा फैनानै जायफ्रा राजखान्थि गेलेनो नागिरो राजखान्थिनि गेजेरजों सुबुं सिबिनो नागिरा बे गेलेग्राफ्रा नोंथांखौ नागिरनानै फैगोन थांफेरि गामियाव थांगोन रायज्लायफेरि मानसिजों रायज्लायगोन नुफेरि मानसिखौबो आंनि समस्थिनि खोमा होननानै रायदावफ्लांगोन उनथिंनिफ्राय रायदावगोन सिगांथिंनिफ्राय रायदावगोन आखाइ खबजोबनानै भट मोनसे बेनो लाजिनाय नङा जोंखौ राजा बादि बाहायो नाथाय जै खालि जोङो भट थुखांबाय बेनि उनाव रिजाल्ट होखांबाय फिथाइखौ मोनबाय देरहाबाय ओइ खालिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जायगायावनो थाफिनगोन एबा आं आंनि जायगायावनो थाफिनगोन एबा जों मा जाफिनगोन फोरजा जाफिनगोन अब्ला जोंनि गणतन्त्रआ बाहा दिनै ओंथिखौ जों ओरैबादिसो लानांगोन नंमारगौ जों राजा जानो हायो नाथाय बे सिस्टेमाव जुदिও रायजो राजायानो राजा जानो हायो जों साफ्रोमबो एमएलए जानानै जोङो दिसपुराव थांनो हाया जों साफ्रोमबो एमपि जानानै जोङो दिल्लीयाव थांनो हाया साफ्रोमबो एमसिएल जानानै जोङो क'क्राझारनि बे बिटिसि अफिसाव थांनो हाया नाथाय जोंहा मा दङ मोनसे राहा दङ जाय राहानि गेजेरजों जोङो सासे मानसिखौ थान्दै हरनो हायो जाय मानसिया थांनानै नोंथांनि आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंहैगोन जाय मानसिया थांनानै जाय थान्दैया थांनानै नोंथांनि आंनि हांमा हांसानि लुबैनाय हास्थायनाय गासै नोंथांनि आंनि जेंना ओनसोलनि जेंना गासै बाथ्राखौबो जोंनि जानानै बुंहैगोन जोंनि आवाज जानानै थांगोन who can be represent us in real sense जाया नंगुबै ओंथियाव जोंखौ थान्दै हिसाबै जोंनि थान्दै हिसाबै जानानै थांनो हागोन जोंनि आवाज जानानै थांनो हागोन बेबादि मानसिखौ जोङो सायख'नो नांगोन दिनै डेम'क्रेटिक हादोरावहाय जायखि जायानो गावनि फसननि गावनि मोजां मोननाय मानसिखौ जोङो मा खालामनो हायो बिजाथि होनो हायो दिनै सोरबाया मेगन सानो हागौ जों बिजाथि होखाबाय बिसोरलाय मानो होनांगौ नङा आइफोर आफाफोर जों होनो हायो जों दिनै बे जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियाव गसंनायनि आरो मोनसे गुबै थांखियानो जाबाय सोलायनाय बे सोलायनायखौ जों साफ्रोमबो सुबुङा जोङो मा खालामनो हायो जों बेखौहाय खामानियाव जाफुंहोनो हायो डेम'क्रेसियाव जों जायखौ गोसो जायो बेखौनो हरनो हायो जायखौ गोसो जायो जों बेखौनो फज'नो हायो बेनो जाबाय डेम'क्रेसिनि बोलो गोहो दिनै राजखान्थिनि गोहो बेवहाय जों सोरखौ हरगोन सोरखौ फज'गोन सोरखौ दोनगोन बे जोंनि आखायाव नोंथांनि आखायाव आंनि आखायाव आगदा आखाइनि आसि थाइसेजों सुनानैनो जों थुनानैनो जोङो जोंनि थाखाय मोजां सासे दैदेनगिरि बासिनानै लानो हायो बिसायख'थि माने मा जों बासिनांगौ सायख'नो नांगौ सायख'यो जों सोरखौ जों गाज्रिखौ सायख'वा सायख'नो खाबु मोनोब्ला बुरजा जिनिस नोंथांनि मोखाङाव गारनानै होयोब्ला सायख'नानै ला होनोब्ला जोङो गाज्रिखौ लागोन नामा लाया जों बयनिख्रुइबो साबसिनखौ सिगां जों आखाइ होनानै लागोन बेनो जाबाय बिसायख'थि दिनै क'क्राझार समस्तियाव 9 जन बिजाथिफोर दङ 9 जननि जों माखासेखौ हिसाब खालामा नाथाय जोंहा गावनि गेजेरावनो दहाय बयबो बुंलांखाबाय मिन्थिखाबाय बिपिएफनि जोंहा आइजो केन्डिडेट सासे दङ नाथाय जों सायख'नो खाबु मोनदों दा so let us choose the best one जों साबसिनखौ सायख'नि जाया जोंनि नंगुबै थान्दै जानो हागोन जाया दासिम जोंजों दङ जाया दासिम संग्रामजों दङ जाया दासिम बर'नि गांनाय उखैनायनि बागै दङ जाया दासिम राजा लामायाव रायजोजों जनो हायो जाया दासिम बर'नि आलादा न'खरखौ सिमां नुनायखौ नागाराखै बेबादि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां उरखावगोरा ब्रह्मखौनो जोङो जोंनि सासेल' आरो साबसिन हामसिन बिजाथि हिसाबै जोङो फैगौ 23 एप्रिलावहाय बयबो भट होगोन ना रायजोफोर आं मिन्थिखागौ नोंथांमोना दिनै नङा दाथ' जोंहा सानब्रै सानबाल'सै मालाबानो नोंथांमोना बे थांखिखौ लाखाबाय होननानै आं मिन्थियो थेवब्लाबो आरो जोङो सावरायोब्ला गोरा गोरा जायो सोर मिन्थिनो सानब्रै सानबा थाब्लाबो दहाय बुंखादों बहा बहा गोजा नोट रानदों बहा गुफुर नोट रानदों बे सोलिगासिनो थायो बेवहाय जों साबधान जानांगोन मानसिसो मालाबा गादलेनफ्लाङो बेवहाय गोसोखौ हमथा
दहाय पनिन बर' बिथाङा बुंलांदों आखाइल' नङा आखाइखौ फोथायब्ला जाया जों गोसोखौ फोथायनो नांगोन बेनिखाय आं खावलायदों नोंथांमोनखौ खुनु गोहोआनो जाहाथे जोंखौ सोलाय सोल' जाहोनो हाया दिनै इलेक्शननि बोथोराव बिसायख'नि बोथोराव मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि थांखि लादों दिनै सोरबाया जोंखौ बुंदों आइजो सासे बिजाथि थासेयाव बे आइजोआनो आइजोनि बेरेखा मानो गसंदों होननानै दिनै आंखौ बुंदों आं आइजो आरो हौवानि बाथ्राखौ नायाखै जों नायदों साबसिन बिजाथि जों नायगोन साबसिन थादै जाया जोंनि गांनाय उखैनाय हांमा हांसाखौ बुंफोरहैनो हागोन बेखौ नायनानैसो जों दिनै जों इमोशन जायाखै आबेग जायाखै जों दिनै हौवा ना हिनजाव बेखौ नायाखै जों उपाय गैया जों बाध्य जादों जे साबसिन बिजाथिखौ नायनो थाखाय दिनै आइजोब्लाबो जों दिनै UPPL नि बिजाथिखौ भोट होनो थाखाय थांखि लानो जों दिनै बाध्य जादों बेयावहाय जों साननानै नायनांगोन जे जों मा मोनहैगोन सोरनि गेजेरजों मा मोनगोन दिनै जोंनि थांखि लानाया जुदि गोरोन्थि जायोब्ला जों उनाव उनदाहा खालामनांगोन बे उनदाहाया साननै सानथाम बोसोरसे बोसोरनैनि नङा आइफोर आफाफोर बे उनदाहाया जों बोसोरबा दुखु खालामनांगोन मानो आं बिथांनो भोट होफ्लाङासै मानो बे खामानि गैयैनो होफ्लांखो आङो होननानै जों बोसोरबा फस्थायनो नांगोन उनदाहा खालामनो नांगोन बेवहाय बेबादि उनदाहाखौ जों खालामनो जोङो थियारि नङा जों उनदाहा आरो खालामा बेवहाय जों जायखौ साबसिन होननानै सानदों बिथांखौनो जोङो भोट होनानै जों देरहाहोगोन दिनै जुदि जों गोरोन्थि खालामोब्ला जोंनि फिसा फिसौनि इयुनखौ जोङो गावनो फेलें खालामनाय जागोन जों खहा खालामनाय जागोन जोंनि गाबोननि उन जोलैफ्रा जोंखौ सोंगोन नोंसोर मानो जोंनो बेबादि लिडारफोरनि आखायाव जोंखौ गालांखो जोंनि समाजखौ मानो नोंसोरो नस्थ' जानायाव मदद खालामखो मानो मोजां मानसि सायख'ना गालाङाखै मानो मोजां लिडारनि आखायाव बर' हारिखौ दैखांनानै गालाङाखै होननानै नोंथांनि फिसाया आंनि फिसाया सोङोब्ला जों मा फिननाय होगोन बेवहाय आं दा 50 थाखा 100 थाखा 500 थाखा मोनजानायखौ नायालासिनो आंनि फिसाफोरनि दानि उथिबोनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि इयुननि रैखाथिखौ नायनानै आरो बर' हिसाबै गावनि राव हारिमुजों खर' दैखांनानै आलादा न'खराव थांना थानो मोननायनि जि सार्थ बे सार्थआव जोङो UPPL नि बिजाथि मानगोनां इउख्रावगोरा ब्रह्मनो बयबो खौसेयै भोट होनि दिनै जों बयबो मिन्थिगौ खोनागासिनो दङ बिसायख'थि जाब्लाथ' बेफोरबायदि दावराव दावसिया जाखायो नाथाय दावराव दावसि जानायनिबो बाथ्रा बुंलायनायनिबो मोनसे सिमा थायो दिनै बे सिमाफोरखौ बारलांजोबबाय जोंहा दिनै लाजिथाव जाबाय ओजों फारसे नायोब्ला बर'आ ओरैबायदि गोजौआव दिनै बुहुमावनो बयनिख्रुइबो गोजौआव थानाय मोनसे संग्राम खालामबाय थानाय हारि दिनै जेब्ला जों फरेन हादोरफ्राव थाङो आं दाखालि 10 तारिखआवसो मोनफैदों आं गैयामोन भारतावहाय जों जेब्ला गुबुन गुबुन समाव दाब दाब जायगायाव थाङो बयबो जोङो शेयार खालामो रायज्लायलायो नोंथांनि हारिया मा अबस्थायाव दङ दायो माबादि जुजिगासिनो दङ सोरखारनिफ्राय मा मोनदों मोनाखै बेफोरखौ जों सावरायो जेब्ला खिन्थायो बर' हारिया दिनै 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन संग्रामखौनो खालामगासिनो गोनां जादों आरो बे संग्रामाव खोलोब खोलोब गुबुन गुबुन हान्जानि सिङाव थानानै बोसोर बोसोर मेङा जासे साफ्रोमबो बर' फिसाया दिनै ओंखारगासिनो संग्रामाव होननानै बुङोब्ला सोमोनाङो दाबो मेङाखै नामा बर' हारियानो मेंनायनि बाथ्राखौ दोन दा आरो गोदोनिख्रुइ बांसिनसो ओंखारबोदों बेखौ नुनानै खोनानानै सोमोनाङो बे जाबाय जोंनि हारि दिनै जों बेसे गोजौआव दङ दिनै बर' फिसाफ्रा गावनि हारिनि थाखाय गावनि बर' बिमाखौ अननानै उदां मोनसे गावनि आलादा न'खर सोरजिनायनि मुङाव दिनै थैनायनि साजा लानानै जेलाव रानथाबनानै दङ फासिनि अर्डार खर'आव लानानै दिनै जेलाव रानथाबनानै दङ बेल' नङा थांनाय आरै मासनि सिगाङाव NDFB खौ दाजेननाय आफादगिरि D.R. नाब्ला बिथाङा जिउ जोबजासिम साजा होजाबाय बिथाङा दिनै जिउ जोबजासिम साजा लानानै गुबुन 9 जन दैदेनगिरि मावथिफोरखौ लानानै दिनै जेलाव दङ नाथाय बिथांमोना दुखु मोनाखै बिथांमोना खुसि खुसियैनो दङ गावनि हारिनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन साजा लानो मोननायनि थाखाय बिथाङा
रंजादों बिथांमोना दिनै जों बयबो मिन्थिगौ जोंनि हारियाव ओरैबायदि गोजौ साननाय दङ दिनै डिआर नाब्ला बिथाङा जेब्ला बिथांखौ कर्टआ बुंबाय जे रन्जन दैमारिखौ एबा डिआर नाब्लाखौ थैजासिम जेलाव हरनोसै होननानै जेब्ला जेलाव हरनो बिथांखौ गारियाव दैखांनो नागिरो बिथाङा गावनि बिसिखौ गोसोखाङाखै बिथाङा गावनि गथ' गथायखौ गोसोखाङाखै बिथाङा गावनि न'खरनि मानसिखौ गोसोखाङाखै नाथाय बिथाङा गोसोखांदों आरो हज्रिखाव बुंलांदों जे आं जेलाव थानाय मानियावनो आं जेसेबां दिन जेलाव थागोन बे समावनो बर'लेण्डआ जाथारगोन अब्ला रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिया बहा दं जोंनि हारिनि गेजेराव माबायदि जोहोलाव फिसाफोर दं नाथाय दिनै गेदेर गोलावफ्रा मा खालामदों हारिखौ माबायदि लाजि फोनांदों दिनै आइजोफोरखौ लानानै जोंनि बर' हारिखौनो दिनै ओरैबायदि गाहायाव लांबाय जों दिनै लाजिदों जों बयबो मिन्थियो दिनै आं बेखौ बुङाब्लाबो जायोमोन नाथाय आं बुंगोन सना थलानि खोथाखौ बयबो मिन्थियो नङा होमबा दिनै जेरावबो बे सना जेनेबा बर'फ्रा सना रुफानि उन खारग्रासो हारि बर' हारिया रावबो सना रुफानि उन खारग्रा नङा जों लुबैया रावबो ठीक दङ सरकारा थेवब्लाबो मोनसे आसनि बानायबाय स्किम बानायबाय जे दुखिया न'खरनि फिसा हिनजावफोरनो हाबानि समाव थलासे सना होगोन नाथाय बेखौनो लानानै सोरबा बिजेपिनि सोरबा कंग्रेसनि सोरबा एजिपिनिफ्रा बेबायदि हारसा गामियाव थांनानै गावसोरनि समाजयाव थांनानै गावनि हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौहाय गावनि हारिनि सिख्लाफोरखौ सना थलासेखौ लुबैनानै थलाथाम नांगौबा साथाम हौवा हाबा ला होनना बुंदों नामा सोरबा रावबो बुङाखै नाथाय नोंथांमोना बयबो खोनादोंना खोनायाखै जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मंगलदै समस्तियाव जेब्ला फोसावनो थांदों गावसोरनि बे माबानि बेयावहाय बिथांमोना बिपिएफनिफ्राय बिजाथि होआखै बिजेपिनि हान्जाखौ देरहाहोनो थाखाय फोसावनो थांनानै बुंदों जे सिख्लाफ्रा सना थलाथाम नांगौब्ला साथाम हौवाला हाबाला सिफाय आरो सासे लाबाव सिफाय आरो सासे लाबाव कोर्टनिफ्राय सार्टिफिकेट लाबो आरो थलानै थलाथाम सना लां दिनै बे बाथ्राया आइजोफोरखौ फिसा हिनजावफोरखौ बिहामजोफोरखौ बिमाफोरखौल' लाजि फोनांनाय जायाखै आइफोर आफाफोर जोंनि समाजखौनो लाजि फोनांनाय जादों जोंनि हारिखौनो लाजि फोनांनाय जादों गुवाहाटियाव आंबो गय दखानिया सोंदों गुवाहाटियाव दिनै गय दखानिया आंखौ सोंदों আপোনালোকৰ বিয়াৰ মূল্য নাই নেকি नोंथांमोनहा हाबानि जेबो बेसेनानो गैया नामा होननानै आंखौ गय दखानिया गुवाहाटियाव सोंदों आरो सासे दाख्लै फैनोबा सोंलायबाय माइरं दालि फानग्रा ग्रसारि दखानिया सोंदों कि गय हे আপোনালোকৰ चिफे आं लाजि मोनदों आं सानदोंमोन गुबुनफोरनि रायजोनि चिफ मिनिस्टार बायदि गुबुन अट'नमास काउन्सिलनि चिफफोर बायदि जोंनि चिफआबो हारिखौ समाजखौ सन्मान होनानै खुरां बुंथों पलिटिकल पार्टियाव गोरोबनाय गोरोबिया आलादा खोथा किन्तु सासे बर' हारिनि चिफआ जुदि रायजोखौ समाजखौ बिमा हारिखौ सन्मान खालामनानै बाथ्रा बुंनो रोङाब्ला जों बोरै खर' दैखांनानै थांना थानो जोंबो लुबैयो जोंनि गेदेर गोलावफ्रा बिराद सन्मानजों खोथा बुङो बिराद मोजां बाथ्रा बुङो गुबुनाबो बाख्नायो जों बेखौ लुबैयो नाथाय जों मोनाखै दिनै बर'नि गेजेराव हाबाया ओरैबायदि गोथार मोनसे बेबस्था जाय हाबा मोनसेखौ खुंनो बोसोरसेनिफ्राय बोसोरथामहालागै सम लायो हौवानि हिनजावनि न'खरनैजों थांलाय फैलाय खालामनाय आसाम सोनाय न'खरनैनि उनाव गामिजों गामि थांलाय फैलाय खालामनाय समाज मोननैजों थांलाय फैलाय खालामनाय बिनि उनाव गावबा गाव धोरोमनि खान्थि बादियै गेदेर गोलावफोरनि बोर लानानै गेदेरै मोजां हाबा खुंनानै बिसोरनि इयुननि गोजोनखौ बयबो हास्थायो बेसेबां गोथार नंगौना नङा रायजो राजाफोर नाथाय दिनै बे गोथार हाबाखौ ओरैबायदि बुंहैबाय जे सना थलासेनि थाखायनो मोननै मोनथाम हाबा ला बेनि उनाव दिनै ससियेल मिडियाफ्राव लिरदों सोरबा गुबुन हारिफ्रा लिरदों ट्राइबेल जाति बर' इथुनुकि इङोदर दमा जन्थु थन्थु बादि हिसाब नाय इङोदर बिया जोंखौ बेबादि बुंदों जों बहा थांनो दा सोरखौ जों मा होननानै फिननाय होनो जों फिननाय होनो हाया खारन बुंग्राया जोंनि गावनि मानसि दिनै हायोब्ला
बिसायख'थिनि साननैसो थानायनि सिगाङावनो हाग्रामा बिथाङा जुदि निमाहा बियोब्ला बे गिदिर बाथ्रा जागोन जों मोजां मोनगोन जोंबो निमाहा होगोन जुदि आं बर' हारिनि हाबाखौ लानानै बेबायदि गाज्रि बुंफ्लांबाय बर' सिख्लाफोरनि बे हाबानि खोथाखौ लांना आं भुल बुंफ्लांबाय होननानै जुदि दिनै निमाहा बियोब्ला जों गावनि मानसि होननानै जों निमाहा होगोन नाथाय निमाहा होनाया बयनिख्रुइबो गिदिर जोंनि सासे मानसिनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिर बे आखु निमाहा होनायनि ओंथिया बे नङा बिपिएफ को भट होनांगौ भटखौ हले होआ बेखौ गोरोन्थि दासान नाथाय जिखिनि बुंदों बेखिनिया जोंखौ लाजि फोनांनो अहा होदों बिसायख'थिनि थाखाय भट मोननो थाखाय इसेबां गाहायाव थांनो हायोब्ला जों सोरबादि लिडारनि सिङाव दं नंगौ बे बिसायख'थिया जोंनि थाखाय गिबि आगान फैगौ बोसोराव बे एखे समावनो बिटिएडिनि बिसायख'थि जागोन बिनि उनाव आरो एसेम्ब्लिनि बिसायख'थि जागोन होमब्ला जों दिनै मा खालामनो नांगोन जोंनि दैदेनगिरिखौबो जोङो सोलायनानै लानांगोन जायहा मोजां आखल आखु जायहा मोजां सन्मान खालामनानै रायजो आइ आफाखौ सन्मान खालामनानै हारिखौ सन्मान खालामनानै बाथ्रा बुंनो हागोन हारिखौ मोजाङै सिबिनो हागोन बेबादि मानसिफोरखौ जोङो सायख'नानै लानो नांगोन जोंनो गोदान मा नांगौ दैदेनगिरि नांगौ बेनिखाय बेल' नङा आं आसा खालामगोन बेयाव फैनाय साफ्रोमबो रायजो राजाया बे बिसायख'थियावल' नङा नाथाय फैबाय थानाय खालमानसिनि आरो बिनि उननि बोसोरनि बिसायख'थिफ्रावबो जों ज' थागोन आरो जों बयबो खौसेयै मोनसे थांखि लानानै गोदान दैदेनगिरि जों सोरजिगोन आरो बे समाव नोंथांमोना जों बयबो थागोन होननानै आंहा फोथायनाय दङ दिनै जों बयबो मिथिगौ करापसननि लेभेला बहा थांदों जों बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया जोंहा आरो अनेक सम दङ जों बेफोरखौ बुंलायनो हागोन नाथाय दिनै आं बेयाव मोनसे एग्जाम्पल आं बिदिन्थिल' होनो लुबैदों बे सप्तानैनि आगोलाव जानाय बाथ्रा दिनै बिथांमोना बुङो बर'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोबाय CIT लाबोबाय इन्जिनियारिं कलेज लाबोबाय B.Ed कलेज दङ बायदिसिना किन्तु बेफोराव एडमिशन्स लानायाव मा बेफार सोलियो जों मा मिन्थिनोखाय मिन्थिनांगौआ मिन्थियो दिनै क'क्राझारावहाय दाख्लै बावै बाक्सानि सासे हारसा गथ' बे आंखौ फ्राय फन खालामो बिनि बिमाया लायनो BPF बिफाया CPIML गावा BJP गथ'आ तो बे होनबाय बायद' মই काक भट दिउ মই किन्तु BTAD थाखो आं होनबाय बे खनसेयाव नोङो आं नोंखौ रिक्वेस्ट खालामगोन नों लाखिगोनब्ला आं लाखिगोन आं जेयावनो थाया मानो बे खनसेयाव बायद' बुंनायखौ लाखिगोन आं होनबाय UPPL नि उरखावगोरा ब्रह्मनो भट हो बे आंनो मैयाबो लिरहरदों बायद' मोर सिद्धान्तটো एতিয়াও ঠিকেই আছে आं बिथांनोनो होगोन बिथाङा होनबाय जे मोर बहुत दुख লাগিছে किहर कारणे दाख्लै आङो माबायावहाय इन्टारभिउ होनो थांदोंमोन क'क्राझाराव मानि थाखाय साख्रिनि नामा होनबाय साख्रिनि इन्टारभिउ नङा मोनसे कर्सआवहाय एडमिशन लानो नागिरनाय बे कर्सआ मा बे कर्सखौ बिथाङा आंनो खिन्थादों भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेंट कर्सनो भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेंट कर्सनि थाखाय इन्टारभिउ होनो फैदोंमोन इन्टारभिउखौ होखांनायनि उनाव बाहेराव जेब्ला फैदों अफिसनिफ्राय सासे मानसि ओंखारनानै बेखौ आखाइ लेवा होना लिंहरना बुंबायनो इन्टारभिउआ माबायदि जादों मोजां जाब्लाबो मोना 2 लाख थाखा हो होनबायनो खालि फरायनो थाखाय साख्रिनि बाथ्रा नङा बेयाव फरायनो थाखायल'नो बे एडमिशननि थाखाय जितु लिस्ट ओंखारगोन इन्टारभिउआव पास जानायनि बे लिस्टआव नोंनि नामखौ सोगोन बेयावहाय जोंनो 2 लाख थाखा हो दिनै बहासो मा सोलिदों जों थांदोंमोन दिसपुरावसो थाखा जायो दिसपुराव थांनानै जोङो फैसा होआबानो फाइल मोनसेबो लोरिया होननानै जों सानोमोन नाथाय दिनै कटन कलेजाव एडमिशन लानो बिदि फैसा बिनाय नङा दिनै बेयाव एडमिशननि थाखायबो फैसा बिदों बेयावहाय जोंनि फिसाफोरनि इयुनखौ जोङो बासायनो नांगोन जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरनि इयुनखौ बासायनो नांगोन बेनिखायनो जोङो थिक जों थांखि लानांगोन
अब्लासो जोङो जोंनि हारिखौ बासायनो हागोन। दिनै मोनफा मोननै दलं जानायनि खोथा बुङो अमुगाव लायनो जोङो लामा बानायबाय होनो बे दोंनै दोंथाम लामा मोनसे मोननै दालाङालाय मा बिटिसि गैयालासिनो आसामनि सिङावल' थाब्लाबो बेखिनिया जाखागौमोन खिजानिबा बिनिख्रुइ बांसिनसो जागौमोन। दिनै जिखिनि जादों जों बेखौ बिनिफ्राय जाजोबदों होनना बुंनो हाया। दिनै जे 15 बोसोरनि भितरावहाय बर'फ्रा गोबां जौगाबाय नङा होमबा? नाथाय जों बुंगोन नामा दिनै जिखिनि जौगादों बे 15 बोसोराव जोङो सोरबा लिडारनि राजखान्थिगिरि दैदेनगिरिनि सोरबा मन्त्रि एमएलए एमपिनिफ्राय फैसा मोननायनि थाखाय जोंनि स्टेन्डार्डआ जोंनि संसार जानायनि जि स्टेन्डार्ड बियो जौगादों होनना जों बुंगोन नामा? नङा। दिनै रायजो राजाया मावख्रुबदों। दिनै सोरबा उदालगुरिनि आइजोआ बस्थाथाम बस्थाब्रै मैगं लानानै सिमेन्ट सापरियाव फानहैदों आरो सिमेन्ट सापरिनिफ्राय ना गोरान लाबोनानै उदालगुरियाव फानदों। सोंब्ला मिन्थिगोन बिनि फिसाजोआ इउनिभार्सिटियाव फरायदों, बेसेबां खस्थ' खालामदों। दिनै नोंथांमोननि बे चिरांनिफ्रायबो नाथुर गोरलै लानानै थास' बिबार लानानै साम' लानानैहाय गुवाहाटियाव फाननो थाङो, बेसेबां खस्थ' खालामदों। सोरबा आइजोआ दिनै ना दानो, दिनै दाउ दानो, बेसेबां खस्थ' खालामदों। बेनिफ्राय गाव फिसाखौ हमदांहोनो हायाखै, हमदांहोआखै जे बेसेबां खस्थ' दङ। मोजां जि गानहोदों, सोरनोबा साइकेल बायना होदों, सोरनोबा स्कुटि बायना होदों, सोरनोबा मबाइल बायनानै होदों। नुनायाव जोङो मोजां नुबाय। दानिया लिडारफोरा बुंबाय जोंनि थाखायसो मोजां जादों। नङा, कुनु बर' दैदेनगिरिनि थाखाय बर'नि बे रायजो राजानि जिथु थाथाय बियो जौगाथाय मोनाखै। गावबा गाव संग्राम खालामनायनि थाखाय, गावबा गाव खस्थ' खालामनायनि थाखाय, गावबा गाव देहानि थैखौ दै खालामनानै मावख्रुबनायनि थाखायसो दिनै बर'नि बे थांना थानायनि राहाया मोजां जादों। दा जोंनि जि स्ट्रेटेजि, जों जिनि थाखाय दिनै खौसे जानानै बर'खौ आवगायहोनो नागिरदों, गोदान सोलायथि लाबोनानै, गोदान दैदेनगिरि लाबोनानै जि सोलायथि होनो नागिरदों, बे सोलायथियाव जोंनि गावनि आलादा न'खर, जि न'खरावहाय जोङो बयबो रुजुरुमुहै गेरेमसा मोनसे हारि हिसाबै थांनानै थानो हागोन। जोंनि गोसोबादि जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। आरो बेखौ जों माब्ला हागोन? जेब्ला जोंहा आलादा न'खर जागोन। दिनै जों बर'लेण्डखौ जों हाग्रामा बिथांनियाव बियाखै, बिथाङा बुरि बुंगाहाखौ जे मोना होआ, जोंथ' बिथांनियाव बिनो थाङाखै। बिथाङा बर'लेण्ड होनो हाग्रा मानसि नामा? हाया। बेयावखाय जाया, हाया, बिनि सायाव बाथ्राखौनो बुंनो नाङा। दिनै सोरबा बर'नि जानानै हिराचरनिया बुंदों जे बिटिएडियाव जुदि शान्ति फैदोंब्ला, बिटिएडि जुदि शान्ति আহিছে মোৰ কাৰণে আহিছে, মই बिटिएडि शान्ति आनिছো। मिसा কথা। दिनै बिपिएफआ बुंगोन जोंनि थाखायसो बिटिएडियाव शान्ति फैदों, नंखाय बाथ्रा। दिनै बिटिएडियाव शान्ति फैदों मानि थाखाय? दिनै एनडिएफबिफ्रा दावहा दोनथ'नानै सोरखारजों शान्तिनि सावरायनायनि थाखायसो दिनै बिटिएडियाव गोजोन फैदों। सोरबा एमपिनि थाखाय नङा, सोरबा चिफनि थाखाय नङा, सोरबा डेपुटि चिफनि थाखाय नङा, सोरबा मन्त्रिनि थाखाय नङा, नाथाय एनडिएफबिआ गावसोरनो सोरखारजों सावरायनो थाखाय दावहा दोनथ'दों आरो सोरखारा बिथांमोनजों शान्ति प्रक्रियायाव दङ, बिनि थाखाय गोजोना फैदों। रावबो क्रेडिट लानो नाङा, रावबो बाहायनो नाङा। जों दिनै रायजो राजानि जानानै बुङो, नाथाय बेखौनो खालामनो नागिरगासिनो। दिनै बुंबोदों मानगोनां चिफ बिथाङानो बुंबोदों जे एबसु आरो एनडिएफबिखौ आं गसाइगावनिफ्रायनो रायबोगासिनो। गसाइगावआव रायबाय, दाबो रायदों, दा तामुलपुराव थांगोन बेयावबो रायगोन, गाबोन गहपुराव थांगोन बेयावबो रायबावगोन आं एबसु आरो एनडिएफबिखौनो। मा राव बेलाय? आइफोर आफाफोर, मोनसे खोथाखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन। दिनै बर' हारिया जुदि खर' दैखांनानै मान सन्मानजों बे बुहुमाव थांनानै दङब्ला बेनि जाहोना एनडिएफबि आरो आबसु। एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो दिनैसिम बर' हारिया खर' दैखांनानै थांनानै थादों। दिनैसिम बर' हारिखौ मानसिया सन्मान खालामो, नाथाय बिथांमोन बादि लिडारनि आखायाव थानायमोनब्ला दिनै आबसु आरो एनडिएफबि गैयामोनब्ला जोंनि बर' हारिखौ रावबो मान सन्मान खालामनाय नङामोन। जों खर' दैखांनानैबो थांनाय थानाय नंलामोन। मालाबानो बे ओनसोला सिलिंखार जासिगौमोन। बर' हारिखौ कुनु एमपि मन्त्रिया बासायनानै लाखियाखै। नंगौ
जोंबो बिथांमोनखौ सहाय खालामदोंमोन बिथांमोनखौ हेफाजाब होदोंमोन मानोना जों पलिटिक्सआव थांनो गोसो गैयामोन जों राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन जों समाज सिबियो सोरबा मावथ्र' हायैखौ फिसा बिला खामानिसो जों मावो जों सानदोंमोन जों थि मानसिखौ जोङो हरफ्लांदों बिथांमोना जुक्ति खालामबाय बिथांमोना दिनै सासन सलायबाय बेवहाय जों सानदोंमोन जों भट होनानै जोंनि रियेल नंगुबै थान्दै खालामनानै हरगोन बिथांमोनानो एसेम्ब्लियाव बर' हारिनि नांगौनि बागै बुंहैगोन बिथांमोनानो दिनै दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि बागै बुंगोन बिथांमोना दिनै बिटिएडिआव बोसोराव एटलिस्ट मास मोनसे जनानै बर'नि मोजांनि माने एसेम्ब्लि जनानै बर'नि मोजांनि स्ट्रेटेजि प्लान पलिसि स्किमफोर बानायगोन होननानै जों सानदोंमोन आरो बेखौनो बानायमारनायमोनब्ला बेखौनो खालाममारनायमोनब्ला दिनै जुदि 12 जन एमएलए एसेम्ब्लियाव थांनानै बर'नि गांनाय उखैनायखौ बुङोमोनब्ला जों थैस' थांस' बिथांमोननो भट होबाय थागौमोन नाथाय खालामाखै जों नायबाय 15 बोसोरनि खोथा नङा दिनै आब' प्रमिला मोना 30 बोसोर जाबाय एमएलए जानाय मन्त्रि जानाया जों मा मोनखो दिनै आइजोफोरखौ लानानैहाय बेनि सोलाय गेलेनो नागिरदों दिनै आइजोफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों बोरै जानो बिलाय सेल्फ हेल्प ग्रुपखौनो दिनै आसा बेनो मिजिंसै जे बे आइजोफोरखौ 5,000 10,000नि खोथा बुंगोन अब्लानो जों भट मोनगोन हालिया दानिया बर' आइजोफोरखौ थगायनो हालिया हागोन ना हाया बे सेल्फ हेल्प ग्रुपआलाय मा बे जाबाय नेशनेल रुरेल लिवलिहुड मिशन मोनसे स्किम सेंट्रेल सरकारनि मोनसे स्किम दिनै गोबां जायगायावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा राननो होननानै मानसिखौ लिंहरनानै मिटिं लिङो थांब्ला होनो जोंनो भट हो दिनै आइजोफ्राबो बुजिबाय बे एनआरएलएम स्किमनि सिङावहाय जा फैसा होयो नोंथांमोननो हयथ' मालाबा 5,000 10,000 होयो नाथाय नङा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ बोसोराव 1 लाखनिफ्राय 3 लाख थाखा बेंकनिफ्राय लन मोननायनि नियम दङ बेखौ खिन्थादों नामा मालाबा खिन्थायाखै बे लनखौ गिजानिबा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव लादों बाहायदों आरो नोंथांमोननो 10,000ल' होदों 5,000ल' होदों दिनै उरिष्या सरकारा गावसोरनि स्टेटआव गुबुन स्टेटफोरावहाय बयनिख्रुइ खम इन्टारेस्टआव 7% 6% इन्टारेस्टआवहाय 1 लाखनिफ्राय 3 लाखसिम मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो मा होयो लन होयो नाथाय उरिष्या सरकारा देग्लाय बे 2015 मायथाइनि 5 जानुवारियाव मोनसे गोदान थांखि लाबाय बे जाबाय मा जे आइजोफोरनि थाखाय बे सेल्फ हेल्प ग्रुपनो जितु लन होयो 1 लाखनिफ्राय 3 लाखसिम बेयाव थाइसेबो इन्टारेस्ट लाला होननानै मालाय फोसावना होबाय जोंना हादों नामा बिदि खालामनो मानो हायाखै गोसोआनो गैयाब्ला मावनो बोरै हानो खालि बाहायनाय आरो बाहायनाय नोंथांमोनखौ बुंनो हागौ जे जोंनो जुदि भट होआ नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआ फैसा मोना दागि आइमोन बे स्किमा कुनो पार्टीनि कुनो हानजानि स्किम नङा बे सरकारनिसो स्किम सरकाराव बीजेपी फै कांग्रेस फै सोरबा एजीपी फै मा फै सीपीएम फै जाय फैब्लाबो बे स्किमा अरायबो थागोन बेयाव गिनांगौ जेबो गैया दिनै सोरबा गुबुन एमपी थांब्लाबो दिनै बीपीएफनि एमपी थांब्लासो जों मोनगोन दिनै यूपीपीएलनि एमपी फैब्ला मोना बे खोथाया नंखाय मोनगोन खिजानिबा जों बारासो मोनगोन खारन उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बोख्लाबनाय नङा जि मोननांगौ बिनिफ्राय बोख्लाबनाय नङा जि मोननांगौ बेखौनो थि मोनगोन नाथाय दिनै गुबुनफ्रा बोख्लाब लानानै एफा जासिनानै आरो बेखौनो लानानै गेलेबावनो नागिरदों दिनै आइजोफोरजों बेखौ जों होबथानो नांगोन होबथानो बोरै हागोन जों बाहेरनिफ्राय हाया सिस्टेमाव थांनांगोन बेनिखाय बे सिस्टेमाव जों दिनै उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ हरनो नागिरदों नोंथांमोना बयबो मिन्थिखाबाय बेवहाय बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जाहाथे जोंनि आइजोफोरखौ जाहाथे लुबै होआ बेखौ लानानै जाहाथे राजखान्थि गेलेया बेनि थाखाय जों बे फोथारनिफ्राय बिथांमोननिसिम जोंनि आवाजखौ हरो जाहाथे गेलेनो नाजाया दिनै मा खालामदोंनो बेखिनिथिं खालामाबो जानो हागौ नोंथांमोनाथ' गासैबो बुंखाबाय थाखाबो लाया फैसाबो लाया जेबो लाया जासिब्लाबो जोंनो भटल'सो माने मानसिल'सो सोलायनो नांगौ जोङो उरखाव गोरा ब्रह्मनो भट होगोन नाथाय गुबुन जायगायाव मा खालामदों ओरैबायदि थगायनो नाजादों जदिउ जोंनि मानसिफ्रा दिनै जाम्बा जाम्बि नंलिया फैसा रानदोंनो 50 थाखा 100 थाखा 500 थाखा फैसा राननानै बुंदों
एसे रानखांनानै मोखांफोरखौ एसे बोरैबा नुनोसै दा होमब्ला नोंसोरनो सोलायनो हानाय नङा फैसाखौ लाबायब्ला भटखौ जोंनोनो होथारनांगोन ओमफ्राय दानियाथ' बर'फ्राबो रोंसै फैसाखौ लानानै फैनानै फैसाथ' जोंनिसो फैसा रायजोनिसो फैसा सोरबा पकेटनि फैसा रानो नामा बेवहाय एसे गोनो गोथो होनब्लानोसै नों जिखालि भट थुगोन जोंनियाव भट थुआब्लाथाय जों मिन्थिखागोन नों भट थुनाया डिसि अफिसाव नुजाहैजोबगोननो बेवहाय जोंनियाव थुथारनांगोननो सोरबायाथ' साननो हागौ हाब नुजाहैमारगोन नामाहाय होमब्लाथ' थाखा जानाया आंहा हमजाथारगोन होथारनांसैलाय उरखावनो होनो सानदोंमोन उफाय गैला प्रमिलाननो होनांसै जाया जोंथ' बुङो फैसा होबाल्ला अमा रानबाल्ला जा नाथाय भटखौ बे रानग्राफोरनो दाहो जोंनाथ' रानखाया फैसायानो गैयाबा साल दंफांसो फाननानै इलेक्सन गेलेनांदोंब्ला बहानि अमा राननो फैसा मोनो मा गोदाव सोराव बर'फ्रा अमा जायैनो मोनफ्रोमबो जोंनि समाजारि मोनफ्रोमबो खामानियावनो जोङो अमाजोंनो सोलियो अमा सेरसे बायना जानो जोंहा मा गोहो गैया नामा जे सोरनिबा अमा सेरसेनि थाखाय जोङो जोंनि गोथार जि मोनथाय जों बेखौ फानगोन फाना जोंबो मिन्थिगौ बेवहाय दिनै ओरै हाख'वा बायदिसिना राहा लादों आइ आफामोन सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय दागि माबा स्किमनि थाखाय दागि दिनै बहाबा लेट्रिन होनाय बहाबा लामा बानायनाय बहाबा स्कुलनि वाल बानायनाय बहाबा आइवेनि न' होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय माबा कम्बल राननाय माबा राननाय बेफोरो कुनु हानजानि स्किम नङा आं बुंखाबाय बेफोर जाबाय सोरखारि स्किम आरो बेफोरखौ कुनु राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा राननो मोना सोरखारा बिफान दंखायो बे बिफान बादियै माबे गामियाव बेसेबां गोरिब मानसि दं माबे न'खरा लेट्रिन मोननांगौ माबे न'खरा न' मोननांगौ माबे हानजाया फैसा मोननांगौ सेल्फ हेल्पनिया बेफोरखौ सोरखारि मानसियानो सार्भे खालामफैयो डिपार्टमेन्टेल मानसिया बिफानारि मानसिया सार्भे खालामनायनि उनाव लिस्ट बानायनानै लांगोन बेनि उनाव डिसिनि गेजेरजों बै डिपार्टमेन्टेल हेडआ फैनानैसो गामियाव टेबल सकि लानानै बेनिफिसियारिफोरनो राननांगौ नाथाय जोंनियाव बेयाव बे अफिसारफोरखौ राननो होआ सोरखारि मानसिखौ राननो होआ दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा फैनानै रानो मानि थाखाय भट बायनो थाखाय जेन' बिथांमोनासो होदों सोरखारि स्किमा सोरखारनिनो बे खुनु हानजानि नङा बेवहाय जेबो गिनांगौ गैया जेबो गोनो गोथो जानांगौ गैया जों गासैबो जोंनि मोन्थायखौ मिथिनानै जोंनि गोथार मोन्थायखौ जोङो कुनु कमप्रमाइज खालामाजासेनो कुनु बेसादजों सोलाय सोल' खालामालासिनो जोङो मा खालामनो नांगौ जोंनि मोजां मोननाय जायखौ जोङो साबसिन सानदों जायखौ जों हामसिन सानदों जाया जोंखौ जोंनि थान्दै जानानै थांनो हागोन सानदों बेबादि बिजाथिनो होनानै जोङो देरहाहोनो नांगोन दिनै जों बयबो मिन्थिगौ आरो मिन्थियाबा आं बुंनो लुबैयो जे गावबा गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया दिनै बुहुम नाङैनो फोसावजाखानाय बियो भारत सोरखाराथ' कनस्टिटिउसनाव लिरनानै दंखानायानो दङ जे आलादा रायजो मोनो आरो दिनै राष्ट्र संघआवबो इउनाइटेड नेशन्सआवबो ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय बे लिरखाना दोननाय आलादा जोंहा मोन्थायफोर दङ जेखौहाय 2009 मायथाइयाव फोसावदों जे बुहुमनि गासैबो थागिबि फिसाफ्रा सेल्फ डिटरमिनेशन एबा सेल्फ गभर्नेंसनि मोन्थाय दं गावखौ खुंनो हानायनि मोन्थाय दं रांखान्थि बेलायाव राजखान्थि बेलायाव समाजखान्थि बेलायाव हारिमुनि बेलायाव हानि बेलायाव जौगाथायनि बेलायाव गावनि सायावनो थांखि लानानै माबादि गावनि ओनसोलखौ जौगाहोगोन माबादि गावनि हारिमुखौ जौगाहोगोन गावनि बिमानि रावखौ बेसे गोजौआव जौगाहोगोन गावनि ओनसोलखौ माबादि जौगाहोगोन बेखौ थांखि लानो जोंहा मोन्थाय दं जोंहा आलादा न'खर मोननायनि मोन्थाय दं बेवहाय सोरबा होबथाब्लानो बेखौ होबथानो हाया सोरनिबा भट मोना जाजानो गिनानैनो गावनि बिमानि जिथु मोन्थाय बेखौ जों मोना होननानै बुंनो मोना बे गाज्रि खोथा दिनै जों बयबो मिथिबाय जे राजखान्थिनि बेलायाव बेसेबां गाहायाव थांनानै बायदि बायदि खोथा बुंनानै गावनि समाज गावनि हारि
गावनि बिमा माहारिखौबो माबादि जों गाबफ्लेनो फासयाखै बेनिखायनो दिनै बर' रायजोआ बिथांमोनजों गैया दिनै बेनिखाय बिथांमोना मा खुंनो हायाखै दहाय खोनाबाय मेल खुंनो हायाखै बेनिखाय बे जोंनि देरहानाय आरो बे देरहानायखौ जोङो खनथाम बोसोरथाम जोङो लाखिनो नांगोन दा एमपिआव जोङो जिखुनु प्रकारै देरहाहोनांगोन बेनिखाय आं नोंथांमोनखौ खावलायो भट होनो थांनाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा मालाबा मा खालामो नखरसेयाव साबा थायोब्ला साथामा होयो सानैया होया नाथाय फुंनिफ्राय मोनाबिलिसिम भट सेन्टाराव न' नेनो मानसि गैयाब्लाबो गथ' नेनो मानसि गैयाब्लाबो सोलाय सोलाय साफा साफा थांनानै साफ्रोमबो भट हैथां गुबुन हारिनिया मालाय 90 बोसोर 100 बोसोर जायोब्लाबो थेला गारियाव दैखांलायनानै लानानै थाङो जोंनियाबो बेबायदि खालाम आइफोर आफाफोर जों मोनसेबो भट जों नष्ट खालामनो हाया आरो आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना दिनैनिफ्राय आं जेरै बेयावहाय आं फोसावदों नोंथांमोनाबो दानि उननिफ्रायनो साफा साफा केम्पेनार जा साफा साफा उरखावग्रा ब्रह्म बिथांनि फोसावगिरि जा दा थांनानै न'आव थायोब्ला फिसा फिसौ बिसि बिसाय जेब्ला ओंखाम जानो ज' जिरायगोन सावराय आरोबाव गोरा जा आरोबाव फाइनाल जा सोरबा फिसालाया गोनो गोथो जाना थादोंबा सोरनिबा फिसाया गोनो गोथो जादोंब्ला ओंखाम जानायाव ज' रायज्लाय जोंहा सासेनिनो होगोन दे UPPL नि बिजाथिनो होगोन गाबोन साहा दखानाव सोरखौबा लोगो मोनोब्ला हाथायाव सोरखौबा लोगो मोनोब्ला रंजालि बैसागु थिलियाव सोरखौ मोनोब्ला सोरबा कलेजाव थाङोब्ला बयजोंबो सावराय जेराव सासे गोदान मानसि लोगो मोनो बेजोंनो सावराय नोंथाङा सोरनो भट होगोन नों सोरनो भट होगोन आं हले अमुकनो होगोन नोंथाङाबो होदे खावलाय फोसाव गोजान गुबुन गामियाव जुदि बाय बाहागि दङ फन खालाम रायज्लाय हर सोंहर सोरनो होनो लादों बिसिनि लागोआ बिसिनि नखरा आरो नोंथाङा खावलाय जाहाथे जों जायखौ होनो थि खालामदों बिथांनोनो होनांगौ होननानै बेवहाय साफ्रोमबो नोंथांमोना गथाय जेसेबां हायो गथाय भट जाहाथे जोंनि बिजाथि UPPL नि बिजाथि उरखावगोरा ब्रह्मखौ देरहाहोनो हायो उरखावगोरा ब्रह्म बिथांनो भट होनाय माने शान्तिनि थाखाय भट होनाय उरखावगोरा बिथांनो भट होनाय माने खौसेनि थाखाय भट होनाय उरखावगोरा ब्रह्म बिथांनो भट होनाय माने जौगाथायनि थाखाय भट होनाय उरखावगोरा ब्रह्म बिथांनो भट होनाय माने जोंनि हारिखौ बर' हारिखौ बासायनो थाखाय रैखाथि होनो थाखाय भट होनाय बेवहाय जों बे खाबुखौ मालाबाबो जोङो नागारनो हाया बेबादि खाबुआ गले गले फैया बेनिखाय बेबादि खाबुखौ जोङो जेब्लानो फैयो लानांगोन बेनो जोंनि थाखाय मोजां सम दिनै ST नि टेटनि बाथ्राखौ बयबो बुंगासिनो दिनै जोंहा आसामाव जों ST आ ट्राइबेला बेसेबां दङ फ्राय 38 लाख अर्थात 38 लाख ट्राइबेल मानसि दङ आरो दा गोदान 6था हारिखौ ट्राइबेल खालामबावनो नागिरदों जोंहा बे 38 लाख सुबुंनि थाखाय जायखिजाया एडमिशनफ्राव 10% जोङो दोनख' जायो रिजार्वेशन थायो जोंहा 38 लाख जाबाय दा टोटल दा बै 6था जनगोष्ठीखौ जुदि ST खालामोब्ला ट्राइबेल खालामोब्ला बिसोरनि अनजिमायानो 1.5 कौटिखा 1.5 कौटि माने 100 लाख आरो 50 लाख अब्ला जोंनि बे 38 लाखा जोंहा फागोआ बहा थांनो आंनि थोरसिनि ओंखामखौ आं जि जानो लादों बेखौ बिसोरबो फैनानै सिख'नानै जायोब्ला आंहा उदैयाव मा हाबनो आं बोरै राननो आंनि थोरसिनि बाहागोखौ जों बेखौसो बुंदों दिनै एकमात्र बिसायख'थियाव भट मोननो थाखाय बेनो लायनो सेथि एजेन्डा मैया प्रमिला बायद'आ मोनसे इन्टारभिउ होबाय थादों मोनसे हिन्दी रायलाय मोनसे इन्टारभिउ होनाय खोनादों माने 1 नम्बरानो लायनो बे 6था जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनाय बिथांमोनालाय मा सिन्था खालामनांगौ दं कौटि मालिक कौटि थाखानि मालिक न'खौनो नायनो ना गारिखौनो नायनो ना सम्पतिखौनो नायनो ना मा नायनो बिसिनि थाखायलाय मा ST रिजार्वेशन नांलाया लाख थाखा गारनानै दिल्ली मुम्बाइ दिनै आमेरिका लण्डनाव फोरोंनो हागोन समस्या नोंथांनि आंनिसो जागोन जों बुजि मोनाखै बे इन्टारभिउआव बिथाङा मोनसे खोथा बुंदों प्रमिला आब'आ आं हिन्दीआव बुंदों बिथाङा सागर में मछली धुंदेगा ने
सागराव लैथोआव ना नागिरनो थांगोन दिल्लीयाव हाबाब जों बे लैथोआव ना नागिरगौमानि बिथाङा 5 बोसोराथ' बाद खै बोसोराव जिउ जोबलाय लांबाबो सागराव लैथोआव खि ना नागिरना मोनगोन अब्ला जोंहा मा जागोन बेनिखाय जाया इमप्रेक्टिकल जायखौ जोङो खोनानानै खोमायाबो उसुबिदा मोनो गोसोआबो नाजावनो उसुबिदा मोनो बेबादिखौ जों बोरै नाजावनांगौ जाखो लैथोआव ना नागिरनो थांनाय रावा मा मोननो हायि जिनिसखौ नागिरनायसो जाबाय लैथो जोंथ' ना सारनानै ना गुरनानै ना हमनानै जाग्रा हारि जों बहा ना नागिरनांगौ जों मिन्थिगौ बांद्राय दाहार गोनां दैयावनो जों ना नागिरबावा जों मिन्थिगौ बहा ना नागिरनांगौ लैथोआव जों लैथोखौनो जों बावाखै लैथोआव ना नागिरनो थांनो सोरनि थाखाय बर'नि थाखाय नाङा जोंनो बेबायदि नाखौ लैथोनि नाखौ जोंनो नाङा जोंनो खाथिनि हाखरनि नायानो जोंनो थोयो बेवहाय ओरैबो जास'आ जों जाया जागोन बेखौनो गोसो होनांगोन जोबनायाव आरोबाव खनसे सोरबा जोंनि बेरेखा जायफ्रा एसटि खालामनानै जोंनि बाहागोखौ सिख'नो होनो नागिरदों जोंनि साधारन रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनायनि सोलाय खहा खालामनो नागिरदों बेफोरखौ जोङो साबधान जानांगोन दाल' नङा आं गले गले बुंदों फैबाय थानाय इलेक्शनाव आरो उनाव फैनो गोनांफ्रावबो दिनै खेबनि खोथाखौबो जोंना थिबा बुंगासिनो ओइथुथु माने माबा नङानो बिटिसिआव जेबो जायानो बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल मानो जाया दिनै आफगानिस्ताननिफ्राय पाकिस्ताननिफ्राय बांलादेशनिफ्राय जेराव हिन्दु मानसि दङ गासिखौबो जुदि लानानै फैयोब्ला गुबुन डिस्ट्रिक्टआवलाय बहा जायगा दंबावो नोंथांमोननि चिराङाव बिराद जायगा दङ ओइ रामदेबनो हा होनाय बायदि द्लाम बहाबा होना होखागोन बुंदों दा दिनै कारन सोरखारजों ज' दङ नालाय सोरखारा नारसिनबानो होनो बाध्य मन्थ्रि नांगोन ना 3 4 बेयावहाय जों साबधान जानांगोन गासिबो जोंजों लोब्बा दङ नाथाय गासिबो जोंजों लोब्बा गैया होननानै बुङो एसटिआबो जोंखौ खहा खालामा होनो बे सिटिजेनशिप बिलाबो जोंखौ खहा खालामा होनो मा खोथा बिलाय माजों सानदों मा गोसोजों सानदों मा खर'जों सानदों बोरै बर' हारिनि इयुननि रैखाथिनि बाथ्रा सानदों गिनो गोनां खोमसि जोंनि इयुना बेवहाय खोमसि जानायनि सिगाङावनो जों नुहुरखाबाय बेनिखायनो जों बयबो गोग्गो थांखि लानानै फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव बयबो लैहोर थांनानै फुंनिफ्राय बेलासिसिम सम जोबजासिम बयबो साफ्रोमबो थांनानै जोंनि हारिखौ सोराङाव लाबोफिननो थाखाय गोग्गो खालामफिननो थाखाय हारिनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोंनि आलादा नखरनि थाखाय इउपिपिएलनि उरखाव ब्रह्म बिथांखौ भट होनो थाखाय आरोबाव खनसे खावलायनानै आंनि बिबुंथिखौ खोनासंनायनि थाखाय नोंथांमोननो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों